खुलुमबाय फरायनाय मोनसे गोदान ब्लग साउन्ड फिन खेबसेयाव बरबावबाय सबाय माजि फंबायनाय महर लानसिनाफोर दामुगै इनिफ्राय ब्लगखौ फरायजोबनाय जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय बिराद ओंखारबाय आं बारे बारे गथ'फोरखौ स्कुलाव दोनहैबाय लाबोबाय लायफिनबाय सासेखौ लायबावबाय आरो हजों लायलायफानाय माबा मोनसे बावबोनाय बुस्थु सासे बिबोनाङा लाबोदों बेखौ लायबाय फैबाय आरो नै दा लायबावनोसै आरोना मा होननानै बुङो उफाय गैया दा गरजि बिथांखौ लायनोसैलाय दसेनाफोर माबा रामबा ओंखारनोसै आङो नायलांबाय दे बिदिब्ला आं दिन ब्लग साउन्डजों मा शेयार खालामलांनो हायो सानै मानसिया ओमफ्राय पुलिस पइन्ट खाथियाव स्टप जाफैबाय आरोना हेलमेट लाबाखै नालाय ओंखायनो स्टप जाफैदों र' बावबोदों ओरैबायदि आसुलुसो फैबाय मा बिहि दाखै लोङाखै नोङो माबा फैदों खानाय खाथोबलायनाय फै माने जों पुलिस पइन्ट फैबाय हन एकदम साथामसो पुलिसफोर दं आरोना दा मिसा मिसि बोरैबा सौग्रावफ्लांबा मा जानांगौ साननानै ओमफ्राय ओंखायनो बिथांखौ फन खालामनानै नों बारबोदो आं बेयाव नेगासिनो हनै बेखौ गेब्लाब्ला फैगासिनो दं आरोना एकदम न'आव फैनानै बांसिन गेन्द्राद्रा जासिनबाय मानसियानो होद होनलायो गेन्द्रा होननानै दे बिदि था आं बारस'नोसै ड्राइभारा बदलायबायथ' आरो लोगो मोनस्लाबनाय बिफानो मा कमप्लेन होगासिनो दङ स्कुलाव लोगोआ बुदों माबा बुदों आरो मा गोमाखो सेस गारनानै फैजोब्बाय बिफा कालारबो गारबोबाय पेन्सिलबो गारबोबाय जारलासो फैगासिनो दंमोन ओमफ्राय बै गोमोखौ नुहुरनानै बोरैबा अननो ओंखारबाय आं जानो नामा नों होननानै सोंबाय आङो है लायदो होमबा होननायखाय खारबोथारबाय आं नै आरो थास' बारा बेसेबां 20 थाखा थैगोन नोंथां बेफोरखौ जानांगौबा साननैयावनो गोरिब जालांगोन खयथा दं इयाव 20 थाखा ओमफ्राय माजों जागोन आरो दा बिजों जानोबो लोगो नांबागोन गगा मोनदों होनबाय आं दहाय थगायथ'सो दोनबाय स्कुल थांनायाव आरो बिफाखौ नुनानै जालायबाय लाखाबाय नै बाबाया जाग्रा लोंग्रा आयौ आं गिबायहाय थास' बारनि दामखौ साम'से जानोसै होनदां औ सोलादो दोनदोसो होनबावबाय आंखौ नै बेखौसो थान्दा लोंलांसै आरोना एसे सुगार केनखौ लोङो दा माने लोङो खोलैनाङा होननानै साबधान होबाय खोलैमारबायसो नै मा होनबावनो गस्लाया दाख्लै बार्थडेआव बिब' होदोंमोन बे खाथियाव थाग्राया आंबो लोंसै सोनाफोर नै थान्दानो मा जानो मा लोंनो सान्थि गैया है गस्लाखौ मा खालामखो नोंलाय मा गिलास लांनानै आरो गिलास लोंनानै आधा लाबावबाय जोङो सासे मानसियानो बेखौनो लानानै बेरायगासिनो सिबाय माबा जुथा गाननो हायासै नोङो हो जुथा गाननो हायासै ना सागोनदां नों गानफेराखैना आं लोंला नों लोंदो सिबाय रोजोब्बाय खोमालै थांबोनांगौ नामा डाक्टारनाव थांबोनांगौ हारसिं फोननांसिगौ मुलिया खनथाम थांबाय डाक्टारनाव आरो मा नांबावगौ दोंबोसे दं साननो आङो र' दोंबोसे गासै 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आयौ मोनसेयाव 20 थाखा आं फाग्लि जागोन आं जाला दिनैनो बेनो फार्स्ट बेनो लास्ट बायनानै जानायनो सानसै आंना 20 थाखानिखौ देनां 10 थाखा जाबासो जानोसै आं खाना मोनजाला बायनो हाबासो ओमफ्राय नैबेयावथ' गैबावासो खोमा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आयौ बेहा मोनसे बारा मालायनि नैबे फिसाखाय नैबे मोननैजों मोनसे खोमा बायस'नानै फानो नालाय बिसोरखौबो मा रायबावनो नोङो मोना जोंबो मोना दै होनलायलांबायबा माथो होनबावनो ओमफ्राय नै थाजा नै बेखौ लानानै फैबाय आरोना भगबान सोलालाय दोनाबालाय माथो उफायबाव बेखौलाय ओमफ्राय मैयाना दाख्लैनि भिडिअ'मोनथाय जोंहा सासे बिथांनि कमेन्ट फैखादोंमोनबो आरोना थास' बार ओंख्रि संनानै जानाय देखायदोलाय होननानै आरोना बाजैसो होनदोंमोन ना नर्मेल माने संनानै जानाय देखायदो होनदोंमोन बावबाय आङो ओमफ्राय बोरैबा थागथि जामारबाय आरोना ओमफ्राय आङो जेराव मेराव जायगाफोराव थास' बिबार नुथ'खायाखै बारलाबायथ'वाखैना ओमफ्राय गावसोर बायनानै लाबोनाय नालाय माथो बुंबावनो गनसि गथि आरोना एसे थाम्फैथाब सावस्रांनानै ओरैबायदि थाम्फै नालाय सावाबानो जाखाया सावनानैबो आदा दरजा खुला खालामनानै दोनफिनबाथाय आरो बेबो हाबफिनबावगोनसो आरोना जिखिनि जारला माथो खालामबावनो थाम्फैखौलाय बिफाया ओरैबायदि रेस्ट गैया दा बुंसै सानसेथोलाय मेंबाबो रेस्ट गैया फिसाजोआ माने आरो साइकेल नारनो लिंलांबावबाय आरोना गावखौ
ओमफ्राय आं मालाय माथो ओरैनो थाबावनो नै आहाबो सायनानै लानोसै आरोना गथि साननानै लाबोनाय मैगंखौहाय बेसेबां साल लानानै फैखो दै गांगु फैबाय हाबाब बिफाखौ रेस्ट होदोहाय भगबान अबेथिं सोलायहैनाय मा अबेथिं अबे सोलायहैया बिराद मेंगु फैबाय आरो जि दै लोंफैबाय बा नों सालायदों ना बाबा नारदों सालायदों ना बाबा नारदों सालायदोंबो नारदोंबो दे जाबाय दे दोनथ'दो जिरायदो फांखायाव दसे जिरायदो गोलोमफ्रुजोब्बाय हा सानसे गैबावा बिफाया हे गावनि खर'आव नाङाखैनो आया गावनिथिंनो हरबाय आङो गोजौआव मानो हरखो आया फांखायाबो देन्जारासो गाबनो ना मिनिनो होनायसै आरोना नै सिबाय गैथारा मैथा गोखैजों एकदम मैथा बरहा होननानै जानोसै माथोबाव सायजोब्बाय आं मैथाखौबो जाबाय खुनु सान्थि गैया आयौ जि मोजां मोनो बियो बिफाखौ आयौ मानिनांगोन दे बे गथ'खौ एसेथ' सान्थि दोनदो बिफाखौ बाबाहा मेंदोंनो मोखां नाना होलाय गन्थं नाना होलाय खानाय नाना होलाय आदि दिखा गेलेलाय मा नुदों मोजां नुदों मानसि सुबाय आं जेने थेने ओमफ्राय ओरै साहाबो एसे जारौ मारौ फुदुंगासिनो दङ बिथाङा जाग्रा लाबोनानै खेवाखैनो आङो गालागनखौल' फिसाजो जाबाय नै बियो मा बिफा सिंग्रा हा सिंग्रायानो मा ओमफ्राय नैयाव गोदै दं खोमा रोगानानै होफैग्रा थानायावलाय मा सिन्था मा खनदों नोङो रामबा हाउ होननाया दासो सान्थि आरोना सानसे थोलो उन्दुआ बियो दासो उन्दुबाय एकदम आथिं आखाइ मोदोम मोला फुगारस्रांना होजोबनानै दसे नोंखायखौनो बिसिदि दसे उन्दु फरायफ्लानाय आरोना ओमफ्राय दासो बाबा नों फरायबाय थादे सना आं ओंखाम संसै फरायबाय था होनदां ओंखाम संसै आं फिसालाखौबो जोसैबाय थानांगौ दासो संसै आङो दहायनो सुनानै दोननाय सिबाय रानस्राव जालायबाय आरोना ओंखामानो मोनगुलायबाय दहायनो संसै होननानै रेडि लाबाय आङो फिसाजोआ उन्दुसै होननानै मोदोम खुरना होनांबाय खम समयसा ओमफ्राय ओरै नै दहाय सानसुनि फाजाबो दंखायो सबाय बिमाजों आलु फाजा आरोना बेखौबो फुदुंबाय माने बेखौबो जादेरसै आरोना आरो थास' बार मानग्रा बुस्थुबाथाय आं माबा नङा माबा मोनसे नांखाथारगौ आरो दाथ' जि गोलोम बोथोर दुरगन्ध ओंखारबा गैलाहाय देहानिफ्राय खिन्थु गोथांसो आरोना इसेबां टेनसनबो गैया गोमोनबासो माने दा बुंसै आरोना मा मोनामलाङो नायपात्तासै जिखियानो जादोला फ्राम एवबाय आङो नारसेबनो ओमफ्राय मैथाखौबो गारलाना हरनोसै र' होनायाथ' होबाय आङो मैथा सिन्थाय नै एकदम एवथारनोसै आरोना अम हारि अमासो मिन्थिसिगोन मा होनो ना मायो बबे एरियानि थास' थाला मा होनना मिन्थिबावनो जिखियानो जादोला दै बुर गोहोनाय दंखायो बेखौबो होगोन र' ना गोरान ना नाफाम होयो बिसानाव एसे कुइसन मारिहैनां नाफामानो जाबाय आरोना दङ बेहायनो जि गस्ला जार्सिखौसो गानबाय थायो गरमाव गरम जारलासो नाफाम खुलिनानै लानो आंल' थोरोब खानानै दोनदों फुरा खामान्द' आरोना बोरैबा जाजानो गिनांगौना आसोलखौ बोरैबा जादों माबा जादों होननाय खोनालायलाङो गिनानै नैबे मोनसे बख'खांबाय आङो आरो मोनसेबा मोननै आरो खामान्द' बायदि लबार मोनथाम सफा लेखा प्लास्टिक हरे कृष्ण आरो लास्टाव गाज्रि जामोनसै आरो लास्टाव नै थालिर बिलाइ दंबावलायो आरोना ओमफ्रायसो नाफाम इसे होनोसै थोरोब खाफिननानै दोनहरफिनबाय आङो माने आं एसे होबाय आरोना सामस संनानैहाय सामस सेद्राय नङा एसे खम होदों जेनेबा नै मोदोम फुजोब्बाय एसे दै होनानै ग्लेब खालामनोसै र' नाफामा मोदोम फुथारबाय
बिथांजों आंजों रायलाय होनलाय दसे उनावनो जाबायानो दैखौ एसे बुरजायानो होदोंमोन आं ओमफ्राय नै ग्लेब जाबायानो आरोना साखिनायसो जाहैबाय एबार बिथाङा एसे हरनोसै आं साखिनायनो र' बिथाङा साखिनानै एसे बानलु होजाबावगोन होननायखाय नै बानलु गुन्दै एकदम लाल मिर्च लाबोखानानै दोनखानाय दंखायो बेखौ हरदेरबावबाय आं सानखादोंमोन दहायनो नाङाबा होगोन होननानै संख्रिया जाबाय बिफा संख्रिया एसे होबावनोसै संख्रिबो गावखौनो गिलुं गिलुं होयो आङो गावनो बारा जाया नालाय जाबाय गरमजों गस्ला गाना मा गाना बिदि भिडिअ लाजाया माजाया थाबाय थाना साखिनायदो हे भगबान अखानायै सिदा सिदि फुङावसो आरोना आंनि ब्लगसा बाबा बेखौ बिदि नाहराथ' साननो हामा बा थाइसे थाइनै गैया बिदि नाहरो फैसा जमायनाया आफाया जोंना मालाय एबार दैयावसो उन्दुदों थोन जाथारोना बिफा फैनायाव एकदमबारे गरमाव माबायदि मोनो हारसिं उन्दुनो हागोन ना बाबा नोंबो बाबा हारसिं उन्दुनो हाला 20 थाखा मोननायखौ सोनो होबाय आङो माबा जानो लुगैदोंनो जाया फैसा जमायनाय मानसिया गावनि जानाय लोंनायखौ बासायनानैसो सोनानै दोनो होमबासो जमा जागोन ना बुस्थुआ सोबाय बिदि खालामोनो गागोन इयो दोनदो भगबान होदो फिसालाया आलदा उन्दुबाय नालाय आरो माथोबाव आंहा बिसिना फोसाबनांगौआ बांसिन जालायबाय ओंखारदो बाबा आं एसे फोसाबनोसै फटाफट टाइम गैयाना हेलौ होरो सोनानै दोनहरदो माने बिथांनाबो समा गैथारला नालाय थ' हराव बिदिनो सुखु दुखु फिउचार प्लेनिं गथ' गथायनि खोथा न'खरनि खोथा बायदिसिना रायलाय होनलाय जायै लोङै 12था जाखादों आरोना थोरसि लथा सुस्रांगौ लुस्रगौ मागौ मानि उन्दुनायानो 1था जाखादों आरोना ओरैबायदि अबस्था बिदियावलाय बहा ब्लग लानो समाय मोनबावनो हरनि 1थायावलाय सोर ब्लग लाबावनो आरोना दसेनाबो दिनै आङो बेखिनि जानाय लोंनाय माने थास' बार फार्स्ट गिबि खेब बोथोरनि ओमफ्राय बेयावनो बिथांजों आं जानो मोननानै गोजोन आरोना जायखि एसेयानो जादोला स्लिम स्लाम खालामजुदों जोङो जाजोबखादों थ' आं दा ब्लगखौबो दोनथ'नोसै माथो गोलाव खालामबावनो जायफोर आंनि बेखिनि ब्लगखौ फरायनो लांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'हाय